जोबोद जोबोद दुखुनांथाव बर' माहारिया थांनाय 34 बोसोर संग्राम खालामनायनि उनावबो आरो एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै आरो फिनै राजा लामायाव फैफिननानै जोंनि बिटिआर जि एकर्ड थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानाय भारत सरकार आसाम सरकार एबसु अर्थात दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि मोनब्रै फिक्सन आरो इउबिपिअ ज' लोगो नांनानै ट्राइपार्टाइट मोनसे एकर्ड जाखांबाय। बे जाखांनायनि उनाव 100% मोनसे कमिटमेन्ट होनायनि उनाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथां, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि बै समनि सर्बानन्द सनोवाल, आथिखालनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि विटनेस आरो बिथांमोना गनायथि होनायनि उनाव बिटिआर एकर्डआव थानाय जिफोर दफा बे दफाया भारत हादरनि 280 आर्टिकल बियो बिटिआर एकर्डनि मोनसे गाहाय मोनसे दफामोन। बे गाहाय दफाखौ 125th एमेन्डमेन्ट बे बिलाव लाबोनो गोनांमोन, नाथाय 5 बोसोर जाखांनायनि उनावबो दिनैसिमबो बे बिलखौ लाबोआखै। नाथाय दिनै भारत सरकारा बेखौ फैबाय थानाय विन्टार सेसननि जि बिल पार्लियामेन्ट बे पार्लियामेन्टआव बे 125th बिलखौ लाबोगोन होननानै जोंनो फोरमायनायखौ नाथाय जों गोजोनदों। नाथाय बेखौनो आरोबाव जिहेतुके 100% बे बिला फैथारनांगौ, बे फैथारनांगौखौ भारत सरकारनो, आसाम सरकारनो आरो जोंनि रायजो राजाफोरनो फिनै आरोबाव मोनथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे जिरायनानै थायाखै, बेखौ लानानै दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि सदर जायगायाव रेलिखौ लानानै भारतनि नखर मन्त्रि आरो गाहाय मन्त्रिफोरनि बिथांमोननो जों फोरमायहरनो थाखाय, आसामनि गिबि मन्थ्रिनो फोरमायहरनो थाखाय दिनैनि बे रेलिखौ लानाय जादों। आरो बे 125th एमेन्डमेन्टनि गेजेरजों 280 आर्टिकल बियो जाफुंसार जायाब्ला बिटिआर एकर्डनि जि दफा बियो माब्लाबाबो आबुं जानाय नङा। आरो बेजों लोगोसे गाहायै जोंनि सोमावसारारि आफाद एनडिएफबि बेनि सोद्रोमाफोर आरो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना माखासेया दिनैसिमबो जेलाव दं आरो जेलाव थानानै ओंखारबोनाय जे सोद्रोमाफोर दैदेनगिरिफोर बिथांमोननि केसआ दिनैसिमबो माने कर्टनिफ्राय रिलिज जाजोबाखै, अर्थात जोबाखै। दा बेखौबो दिनै बोखांना लानांगौमोन। कुनु काहानियावबो जिबनावबो खोनाफेरि मोनसे बे जाथायफोरखौ दिनै आसाम सरकारा खालामबाय थादों। दा बेखायनो थाबैनो बै एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि जेलाव थानाय आरो केसफोरखौ थाबैनो उइथड्र खालामनांगौ, बे डिमान्डखौबो लानानै दिनै आसाम सरकारनो, भारत सरकारनो फोरमायहरफिननो थाखाय बे रेलिखौ लानाय जादों। आरो लोगोसेनो बे बिटिआर एकर्डआव क्लजआव लिरनाय दंमोन बर' मिडियाम स्कुलजों लोगोसे गुबुन गुबुन मिडियाम बिटिआर ओनसोलाव थानाय फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। नाथाय बेखौबो दिनै आसाम सरकारा बेखौ खालामाखै। मानो होनब्ला बे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आयदाया स्टेट लेभेलनि, स्टेट एक्टनि गेजेरजों जानांगौ। नाथाय बेखौ दिनै आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोसो जानानै बेखौ मावफुङाखै। जाहाथे बेखौ सम थानायावनो आरो बेखौ मोजां परिस्थितियावनो बेफोरबायदि हाबाफारिखौ जाहाथे मावफुङो। दा बेखाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे रेलिनि गेजेरजों गुरैयै आर'ज खालामग्रोजेननाय हाबाफारि हिसाबै जों दिनै लादों। मानो होनब्ला दिनै भारतबर्षनि दैदेनगिरिखौ, आसाम सरकारनि दैदेनगिरि मन्थ्रिफोरखौ जों दिनै जेबो बुङाखै। मानो होनब्ला जों दिनै खावलायग्रोदों। मानो होनब्ला बेखौ सम थानायावनो जुदि मावफुङाब्ला उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों, दैदेननायजों जोंनि बर' माहारिया आरोबाव गिदिरथार मोनसे संग्राम खालामनो थाखाय दिनै रेडि जानानै दङ। आरो लोगोसेनो बर' माहारिफोरनि नखरफ्रा दिनैसिम गोबांथार नखरफ्रा दिनै फरेस्ट डिउलार एक्टआव थानाय नखरफ्रा दिनै हानि पाट्टाखौ मोनाखै। दा बेखौबो दिनै बिटिआर एकर्डनि गेजेराव दफायाव लिरनाय दङमोन, फरेस्ट डिउलार एक्टनि गेजेरजों बै नखरफोरनो हानि पाट्टाखौ होनांगौमोन। बिश्वनाथ आरो मा होनगोन सनितपुर जिल्लायाव आरो जोंनि थाखानाय जि बोराय जिल्लाफोरनि गामिफोरावबो माखासे ओनसोलफोराव फरेस्ट एरियायाव थानाय नखरफ्रा दिनैसिमबो हानि पाट्टाखौ मोनाखै। बेखौबो थाबैनो होनांगौ। दा बेखौ डिमान्ड खालामनानै जों दिनै बे रेलिखौ लादों। आरो लोगोसेनो बिटिआर एकर्डआव भारत सरकारनिफ्राय 15,000 क्रर फैसा हरनायनि पेकेज मोनसे बाथ्रा दङमोन, रादाय दङमोन। बेखौ 5 बोसोर थांनायनि उनावबो दिनैसिमबो हराखै।
बिटिआरनि सरकारा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोबां DPR हरबाय प्रजेक्ट खालामनानै हरबाय नाथाय बेखौ रिलिज होआखै दा बेखौबो थाबैनो रिलिज होनांगौ बे उद्देश्यजों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आसा खालामदों आसामनि गिबि मन्थ्रिया जेखिनि मावनो हायो बेखौ बिनि आवथायाव थानाय खामानिफोरखौ मावनांगोन आसा खालामदों भारत सरकारनि आवथायाव थानाय जिफोर दफाफोर दं बे दफाफोरखौ भारतनि होम मिनिस्ट्रि मानगोनां अमित शाह बिथाङा जाहाथे मावफुङो बेखौ दिनै बिनम्र भाबे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खावलायग्रोजोननाय हाबाफारिखौ जों दिनै लादों आसलते बे जोबोद माने साननो गोनां आरो दुखु गोनां बाथ्रा जे दिनै बिटिआर गभर्नमेन्टजों गोरोबथा जालांनाया 5 बोसोर बारलांबाय अब्लाबो दिनै माखासे दफाफ्रा सुक्तिनि माखासे दफाफ्रा जाय दफाखौबो मावनो हायो दिनै बेखौ आसाम सरकारा इस्सा खालामनानै मावाखै दिनै भारत सरकारा बिथांमोनखौ मा बुंहरदों मा बुंहरा जों मिथिया नाथाय आसाम सरकारनि माखासे दायित्व दङ बे दायित्वखौ आसाम सरकारा पालन खालामाखै जायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' रायजो राजाखौ लानानै राजा लामायाव ओंखारबोफिननो गोनां जाबाय आरो बेजों लोगोसेनो दिनै जिहेतु जोंबो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो हारिनि मोनसे माहारि आफाद गोबां खोथाखौ साननानै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे सोमावसारनायाव बाहागो लाबाय आरो जों हास्थायदों जे गोदान दिल्लीया आसाम सरकारखौ नारसिन हरनांगौ बे बेलायाव मानोना जों दिनै नुनो मोनदों जे जारिमिनाव गैफेरै माखासे खामानिखौ दिनै आसाम सरकारा मावदों बेनो जाहैबाय सुक्ति जानायनि उनावबो दिनै रन्जन दैमारिया मानो गवाखै सुक्ति जानायनि उनावबो दिनै माखासे एनडिएफबिनि केडारफ्रा जायखौ बिथांमोना मोनसे निकनेम होदों हार्डकोर होननानै बुंदों हार्डकोरफ्रा दिनै मानो गवाखै आलफाया दिनै मानो जेलाव गैया जोंनि सोंनाया थोंजोङै आलफाया मानसि बुथाराखै नामा दिनै आसाम सरकारा बुंनो नागिरदों भारत सरकारा बुंनो नागिरदों जे रन्जन दैमारिया एनडिएफबिया मानसि बुथारदों जों मानिबाय दावहायाव जिखुनु जाथाया जायो बे मोनसे दावहामोन आलफायाफोर दावहा खालामदों दिनै आलफाया मानो सासेबो जेलाव गैया आलफाया दिनै आरामाव रायजो जाबाय थानो हादों जोंनिफ्रा मानो केसानो जोबा दिनै जोंनि गेजेराव गोजोन फैदों सान्ति फैदों बे सान्तिखौ आसाम सरकार लुबैया नामा दिनै जोंनि मोन 14 हारिफ्रा जाय हारिफ्रा बेनि थागिबि बे हारि बिसोरनो एसटि होबोदों 1971 निफ्राय दिनै बेखौ मेगन सानानै मोनद' हारिफ्रा आरो एसटि लुबैदों जाय एसटि जानो नागिरदों बिसोर बिराद जौगानाय दा जोंनि सोंलुआ बे जोंनो बुंनो गोनाङा बे जोंनि मोनथायखौ जोङो खानाय दोंसेजों समानबो खहा जानायखौ जों लुबैया जुदि बिथांमोननो एसटि होनोब्ला मोनद' हारिफोरनो गोदानै होथों भारत सरकारा मा खालामदों बेसेबां पार्सेन्ट होयो होथों जों बिथांमोनजों सौग्रां लुबैया we don't want any kind of confrontation with that community who are demanding ST नाथाय भारत सरकारा बहाय दायित्व दङ आसाम सरकारा बहाय दायित्व दङ बे बेलायाव जोङो स्पष्ट बेराफारसेथिं जोंबा बबेबा खैसारि दङ जायनि थाखाय माने बर'फोरखौ जौगानायखौ नुनानै बबेबा बिथांमोना मेगन सानायखौ जोंनि नुनायाव दिल्लीया थिगानो दङ दिल्लीयाथ' बिथांमोना अर्डार हरबाय थायो जे नैबे एकर्डआ मा जादों मा जायाखै गाहाय जाय मानसिया बेखौ मावबाय थादों आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि आखाइजोंनो माखासे खामानिफ्रा जादों माखासे खामानिया जायाखै आरो बिथांनि माखासे पलिसि जे बर' हारियादि दिनै बिराद जौगानो नागिरदों बिथाङा बेखौ नुबाय बिथाङा बेखौ सहायनो हायाखै आरो बेहाय मोननै नामा समान समान ओंखारबाय थादों आसाम आरो बड'लेण्ड बे बुस्थुखौ बिथांमोना सहायनो हायाखै नाथाय जों बुंदों जे बर'फ्रा दासिमबो जोङो गोजोनखौ लुबैनानैनो जोङो दंबाय थायो जोङो जयै रायजो जानायखौनो जों साननानै दङ नाथाय जोंखौ सै लै खालामबाय थायोब्ला जोंबो सानफिननो गोनां जागोन जोंहा दाबो गोसो गोरबोआव आलादा रायजोनि बाथ्रा दाबो हाबनानै दं स्पष्ट खोथा 125 माने जुदि एमेन्डमेन्ट बिल बेखौ लाबोनोथ' हायो खिन्थु नाथाय 280 जुदि आर्टिकेल डाइरेक्ट फाइनेन्स होयोब्ला मोनसे जिहेतु बेखौथ' रायजोसा हिसाबै महर मोनगोन बेखौ बिना गित होनाय दं नामा जोङो दिनै 6 सिडुल मोननानै थांनानै दङ भारत हादरनि सिङाव माखासे 6 सिडुल एरिया दं आसामावबो दङ दा गुबुन 6 सिडुला मा खालामदों मा खालामा आलादा खोथा नाथाय बर'फोरनि 6 सिडुला बिराद गोहोगोरा बिराद स्ट्रं आरो नैबे एमेन्डमेन्ट 125 आर्टिकेल बियो जायोब्ला
आसाम सरकारा गिनाय दङ माखासे बुरोक्रेटफोरा गिनाय दङ जे बर'फ्रा दायो बिथांमोना बुंबाय थाखादों जे बर'फ्रा मोननै गोहोनि थाखाय दायो आलादा रायजो जायाखै बे जाबाय हम आरो फाइनेन्स बे मोननैखौ मोनबानो आलादा न'खर जायो बेखायनो नैबे मोनसेखौ मोनोब्ला मोनसेल' थागोन बर'फ्रा ओरैबायदि मोनसे हारि जोङो डिटारमाइन मोनसे हारि जोङो रावजोंबो जोङो दिनै दावहा नाङा जोंहा जोंनि गुनखौ लानानै जोंनि क्वालिटिखौ लानानै जों आवगायगोन रायजो जानांगौ जानाङा बे उननि बाथ्रा बियो बेखायनो जोङो मिजिंथिदों जे बर'फ्रा जेखौ लुबैदों भारत सरकारा होनांगौ आसाम सरकारा होनांगौ आरो जोंनि जौगानायाव जों दा जेरैबायदि जौगाबाय थादों बे जौगानायखौ रावबो होबथानो हानाय नङा जुदि माने इमप्लिमेन्ट जायाब्ला फैबाय थानाय समफ्राव माबायदि हाबाफारि लाबावगोन गणतान्त्रिक भाबै जोङो दिल्लीयाव थांगोन सुप्रिम कर्टआव थांगोन जोङो भारतआव जिहेतु मोनसे फेडारेल स्ट्राक्चारनि मोनसे रायजो गासैबो लामाथिं मावनो हानायनि लामा दङ